खुलुमबाय नोंथांमोनखौ फुंबिलिनि गोसो गोथारै बरायबाय। दिनै 31 आगस्ट 2020 समबार। फैदो दिननि फुंबिलिनि माखासे फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गिबि खौराङा जाबाय जोंनि बर'फोरनि राजा बिथां पृथ्वीराज नारायण देबमेसखौ मैयाहाय इउपिपिएल हानजानि बेरेखा खामानि मावनायनि थाखाय पार्टिनिफ्राय होखारहरनाय जाबाय। नाथाय मा जाहोननि थाखाय माबायदि बेरेखा खामानि मावदोंमोन बेखौ फोरमायना होनाय जायाखै। नोंथांमोना मिथिगौ नामा? नोंथांमोना मिथिगौबा कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय। आं बे मानसिखौ बांद्राय मोजां मोनामोन, मानो होनोब्ला बेखौ मानसिफ्रा जोंनि लिडारफ्रा बर'नि राजा होननानै बुङोमोन। दा बेखायनो आं बेखौ मोजां मोना। मा एंगेलजों बबेयाव नायनानै बेखौ राजा बायदि नुयो? जोंखौसो राजा बायदि नुयो, जोंसो राजाया। लोगोसे अल बड' स्टुडेन्ट इउनियना मैयाहाय बिटिआरनि दफायाव थानाय सोलोंथाइनि दफाखौ मावफुंनो थाखाय हेमन्त बिश्व शर्माखौ गुवाहाटियाव लोगो हमनानै बिथांनो गांसे लाइजाम होनानै फैदों। गुबुन फारसेथिं कंग्रेसनि लिडारफ्रा सुशांत सिंह राजपुतनि केसआव बिजेपि हानजानि आखाइ दं होननानै गोख्रों रावजों बुंदों आरो बिजेपि हानजानि सायाव सिबिआइ इनभेस्टिगेसन खालामनो थाखाय गोख्रों दाबि खालामदों। सुशांत सिंह राजपुतआ थैनायनि सिगां बिजेपि हानजाजों मोनसे प्रजेक्ट मावदोंमोन आरो बै प्रजेक्टनि मुङानो जाहैबाय एमपि बाय'पिक प्रजेक्ट। बे प्रजेक्टखौनो मावदोंमोन। दा बे प्रजेक्टखौ लानानै सिबिआइनो इनभेस्टिगेसन खालामनो होनांगौ होननानै गोख्रों दाबि खालामदों। दानिया फैदों गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय कर्नाटकानि बेंगालर होननाय दरसे जायगायाव सासे बुरैया गावनि असे फिसौलाखौनो न'आव अरजों सावनानै गोब्राब जखम खालामदों। खौराङाव फोसावनाय बायदिब्ला बे गथ'सानि बिमाया दिन हाजिरा मावनो थाङो, सानसे हाजिरा मावाब्लानो ओंखाम मोनजाया। बे बिमा गैयै समाव बे बुरैया गावनि फिसौलाखौनो अरजों सावनानै बुथारनो नागिरदोंमोन। बे समावनो न' खाथिनि मानसिफ्रा पुलिसखौ लेंहरो। पुलिसखौ लेंहरनायनि उनाव बे गथ'खौ बासायनो हायो आरो बे गथ'खौ दा इन्दिरा गान्धी हेल्थ केयार हस्पिटालाव लांनाय जाबाय आरो बुरैखौ पुलिसफोरा एरेस्ट खालामनाय जाबाय। लोगोसे साइन्टिस्टफोरा बुंनाय बायदिब्ला जोंनि बे हादोराव कर'ना भाइरास बेमारा सानसेयाव 1 लाखबो मोनहैनो हागौ होननानै बुंदों। मानो होनोब्ला जोंनि बे हादोराव मास्कखौनो गाना, सोरबा सोरबा ससियेल डिस्टेन्सखौनो मेनटेन खालामा। गुवाहाटिफोरावथ' बुंजाला, गुवाहाटियाव थांब्लानो मिथिगोन माबायदि ससियेल डिस्टेन्सखौ मेनटेन खालामो। दा बेनिखायनो जोंनि बे हादोराव सानसेयावनो 80,000 90,000 मोनगासिनो दङ आरो बांसिन मोनबावनोबो हागौ। गुबुन खौराङा जाबाय नेशनेल इनभेस्टिगेसन एजेन्सिया एबा NIA हानजाया मैयाहाय लश्कर-इ-ताइबा ग्रुपनि टेररिस्टजों लिंक थानाय सासे डक्टरखौ एरेस्ट खालामनो हाबाय आरो बै डक्टरनि मुङानो जाहैबाय डक्टर साबिल आहमेद। बिथाङा दुबाइयाव डक्टर मावगासिनो दंमोन। दुबाइनि गंसे प्राइभेट हस्पिटालाव डक्टर मावगासिनो दंमोन। दा बेखौ मैयाहाय नेशनेल इनभेस्टिगेसन एजेन्सिया एरेस्ट खालामनाय जाबाय। दानिया फैलायदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय जोंनि बे हादोराव गासै 6 साबमेरिन खालामनायनि मेगा प्रजेक्टखौ अक्ट'बर दाननिफ्राय जागायसिगोन होननानै फोरमायनाय जादों। बे मेगा प्रजेक्ट खालामनायाव गासै 55,000 कौटि रां खरसा खालामनाय जादों। जोंनि बे हादोरखौ जौगाहोनो थाखाय बेफोरबायदि मेगा प्रजेक्टखौ खालामनांगौ जादों होननानैबो फोसावनाय जादों। लोगोसे मेघालयानि गासै 19टा गामिफोराव आफ्रिकान स्वाइन फेभार बेमारजों गोबां अमा थैनाय खौरांखौ लानानै मेघालया रायजोनि माखासे जायगाफोरखौ अमा फिसिनायखौ बन्द खालामथ'बाय। गासिबो जायगायाव नङा, माखासे जायगायावल'। नोंथांमोना उल्था बुजिनोबो हागौ। गुबुन खौराङा जाबाय आसामनि टेबोल टेनिस चेम्पियनशिप एबा टेनिस गेलेगिरि बिथां निपज्यति बरुवाया कर'ना भाइरास बेमार जानानै थैनांगौ जाबाय। गुवाहाटि मेडिकेल कलेजाव थैनांगौ जाबाय। नैबे नुबाय थानायानो जाहैबाय निपज्यति बरुवा। बे जाहैबाय हारसा मानसि। अब्ला दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय इन्डिया आरो बांलादेश हादोरजों लोगो जानानै लोगो नांनानै कर'ना भाइरासनि मुलिनि डिल खालामदों आरो बे मुलिया साबसिननिफ्राय हामसिन जागोन होननानै फोरमायदों। बे मुलिखौ बांलादेशनि फार्मा कम्पानि आरो जोंनि बे इन्डियानि सेरुम लिमिटेड कम्पानिजों जयै लोगो नांनानै डेभेलप खालामनाय जागोन होननानै फोसावनाय जादों। लोगोसे इउपिपिएलनि बिथां बिना गयारिया बुंनाय बायदिब्ला अनजालि दैमारि बिथाङा इउपिपिएलआव टिकेट मोनैनि थाखाय BBF आव जयेन जानो गोनां जादों होननानै बुंनानै होदों। आं पलिटिक्सनि मानसि नङा, जेखौ खौराङाव मोनदों बेखौनो आङो फोसावनानै होयो। नोंथांमोना गाज्रि मोननाङा, बे खौरांखौ आङो जास्ट होफानाय जाबाय। लोगोफोर, दिनैनि फुंबिलिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ लाइक खालाम, लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। दाहाय बेलासियाव मोनसे रादाब फैगासिनो दं, बेलासिनि रादाब नोंथांमोना नायबानो जाबाय। बाय बाय। नो बड'लेण्ड नो रेस्ट। जोंनो नांगौ बर'लेण्ड আমাক লাগিবই বুলি আমি ক'বলৈ বাধ্য। আমি ক'ব বিচৰা নাছিলো। আমি টেৰিটৰিয়েল ইন্টিগ্ৰিটিক বজাই ৰাখিয়ে চুক্তি কৰা হৈছিলে।
যে দিছ একৰ্ড ইজ এ কম্প্ৰিহেনচিভ এণ্ড ফাইনেল সলিউশ্যন টু দ্য ডিমাণ্ডছ হোৱাইল কিপিং ইনটেক্ট দ্য টেৰিটৰিয়েল ইণ্টিগ্ৰিটি অফ দ্য ষ্টেট অফ চৰকাৰে যদি এই একৰ্ডখনক সন্মান নকৰে ভাৰত চৰকাৰ অসম চৰকাৰে আৰু NDFB আৰু IFSCয়ে ত্ৰিপাক্ষিকভাৱে যি মানে এই একৰ্ডখন স্বাক্ষৰ কৰিলে ইয়াক যদি সন্মান নকৰে তেতিয়াহ'লে বড়োলেণ্ডৰ আন্দোলন আৰম্ভ হোৱাটো অতিকৈ আৱশ্যম্বী।